नै आरो थाइसे मोनबुना दङ लोगोफोर नैबे न' आनारस दोङो होननायफोरबायदि आरो लोगोफोर माथो बुंनो दंना गैलारा दंफां दंमोनहाय दंनायालाय नियावनो थानाङा नै आंखौ थांबोनो होआखै गावसो थांबोबाय ओमफ्राय हा नैयावबो कारजि दंफां मोनसे फांसे दङ आरोना नस्थ' दोनदो इखौलाय मानो लादो आरो दे मा खालामनो दालाय आनारस आरो दंबोयो नामा होनना नागिरदों दोंना गैलाथाय फैदो थाइनायानो जागोन फै दा अखा बोथोर देनां बाहाय सान्दुं दुंबाथाय हाबगोन ओइथिं अमाया लोगोफोर उन्दुना दङ थांला बिराद जायगाया बिराद केसेर नाङा फैदो अमा मानिया आयु अमाया जा मोजां गानबाय जागोनथ' आरोलै जागोन मानो आनारस लोगोफोर आनारस जानांगौ बोथोरनि फिथाइखौ बोथोरावनो जानांगौ नङाब्ला उनाव नागिरबायबाबो मोननो थाङा मोननाय दोनगोन जा आं मोजां बासै गोथांसिन जानो लुबैदोंमोन दा मा गानलेट दंनो दा लोगोफोर बयबो गानलेटखौ मुगैयो नङा होमबा दा बेखौनो गारनो थांबाय नायलांबाय थादो दा नै आनारसखौ लेमबाय दा लेमनानै मा खालामनो नागिरदो दा नोङो हानोसै संख्रि होगोन गोदै दंना गैया बायदि नोंनि बायदिबा दोङोदां एसे दा हाबाय दा नोंथांमोननो दिन्थिलांबाय थासिगोन दा हाबाय थाथोंसै मानो होनबा लोगोफोर गोरलै न' माने मोसौ दोनग्रा न' नालाय दासो नै अखा हानानै मोसौफोरखौ अखा हाखांनायनिफ्राय मोसौफोरखौ हैथ्र'जोबनानै दासो नै साफा खालामदों आरोना गासिबो नै दा सुखांनानै लाबोबाय आनारसखौ दा बेनिफ्राय दा नागिरदों आरोना एसे न'नि आनारस जाहैबाय नालाय माबायदि जादों जाना नायनोसै माने बायनायाथ' बायनाया न'नि आनारसआ मा टाइपनि जायो नै आनारस लेमनानै हानो नागिरनाय माबा मैलासो लांबाय नै अखा थाइफ्रिलायबाय लोगोफोर अखा थाइफ्रिलायबाय
अखायानो हाबाथाय हाबाय थागोन दा आनारसखौ सिंखावबाय बिदिनो हानसै गोलाव गोलाव ना थुख्रा फिसा फिसा खालामसै जाया होमबा जायो माथो नोंखौ रावबो आमथिनि रावबो आलासि जानो लिङाखै नामा मबाइलानो गैया नालाय बहा आलासि जानो लिंहरनांगौ जाखो न'आव थांनोनो हागौमोन ना गावाबो ओमफ्राय लिंहराखैदां रावखौबो लिंहरा आङो बेदर बायनो हायाबा बेदर बायनो हानायमोनबाथ' लिंहरसिगौमोन आं नों बेदर बायना होनो हागोन ना लिंहरनि जायो दे लिंहर दा फिसा फिसा खामसिगोन आरोना लोगोफोर फिसा फिसा बेबायदि नोंथांमोना सोर सोर आनारस जानानै मोजां मोनो अननानै प्लिज कमेन्ट खालामहरलायदो ना गासिबो गोथाव मोनो रोसो रोसो मोनलायो जानानै औ खोन्थाहरलायदो बयबो लेंबाय थाथोंसै दाइखौ रानबाय लोगोफोर दाइखौ जानोसै आरोना बानलु संख्रि एसे होबाय माबायदि गोदै दंना गैया जानो मोजां नांदों होनबाबो जाया मानो आनारसजों बारा आलासि गैया नामा होननाय नोङो मानोलै खान्थाल गोथां नुबासो आलासि दं आंहा नोंबो अनद्रा बायदिसो हो बिबो खान्थाल गोथांसो मोजां मोनो नोंबो खान्थाल गोथांसो मोजां मोनो गोमोनखौबो मोजां मोनबावा मानो मोजां नाङा आरो जानो नै दानिखौ जानोसै लोगोफोर एसेसो रानबाय दे बारा नाङा मोनसेखौ खम खालामसन आंनिखौ खम खालामसन हो आंनो मोनबा सयताल' पिस हर जानोबो नागिरो आरो मालाय जाग्रा दोङो नङा आरो खमायबावलाय ओंखायनो जानो नागिरखादोंमोन आरो मासे रागा जोंदों नै बोखारफिननो होनायनि खामानि गैयिनि खामानि बेयाव दनना होदो साला जानो होननानै हाहोबाय ओमफ्राय दा न'खरखौनो मोनब्रै मोनबा जानो नागिरबाय जेबो नङा दे एसे एनैसो खालामनाया जादो नोंबो ओइ नै दाउआ गां सुनाया दाखालिनो नंमारगौ होमबा